जायखिजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्ला दखराफ्रा नैबे रंजालि बैसागो फोरबोखौ गुबुन गुबुन समाव फालिबोबाय थादों। मोनफ्रोमबो बे दखरा एबसुनि बा जिल्ला एबसुनि बेफोरबायदि रंजालि बैसागो फोरबो फालिथायाव सम मोननाय समाव बाहागो लाबोदों आरो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि गोदोनि आबै आबौमोननि जा परम्परा जे गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय, उन्दैया गेदेरनाव बोर बिनाय खुलुमनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोफाबाय थानाय जादों। दा दिनैबो बेवहाय रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियावनो गेदेरा उन्दैनो बोर होनाय, उन्दैफ्रा गेदेरनाव खुलुमनानै बोर बिनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों। थारैनो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जोंनि बर'नि गुबै हारिमु खाम सिफुं जथा सेरजा लानानै माखासे मोसाखावरिफ्रा मोसादों। थारैनो जोबोद मोजां हाबाफारि जादों। उननि समफ्राव जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थायोब्ला थारैनो जोङो जोंनि बर'नि जे हारिमु, गुबै हारिमु, बे हारिमुखौ हमथानानै लाखिनो हागोन। मानोना जोंनि हारिमुवासो जोंनि हारिखौ सिनायथि होनो हायो। जायखिजाया बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। रंजालि बैसागुआ धोरोमजों लोब्बा दं नामा? बाथौ धोरोम? बेथ' जोंनि गोदोनिफ्रायनो आबै आबौमोना बाथौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै खुंबोबाय थादों। जोङो बेखौ सरासनस्रा आबादजों सोमोन्दो गोनां फोरबो होननानै बुङो। दा जोङो आबादजों लोगोसेनो नैबे बैसागो फोरबोआव जि बाथौ धोरोमारि सुबुंफोर, बे बाथौआरि धोरोमारि सुबुंफ्रा जिहेतु बैसागो फोरबोआव बाथौखौ सिबियो आरो बे बाथौसालियावनो जोङो जोंनि बर'नि गुबै मोसानाय, खेराइ मोसानायानो होन, मोसाग्लांनायानो होन, बागुरुम्बा मोसानायानो होन, बेखौ बैसागोजों सोमोन्दो लाखिनानै खालामबोबाय थादों। दा ओंखायनो जों बुंगोन जोंनि जिथु जे बैसागो फोरबो, बे बैसागो फोरबोआ आबादजों लोगोसेनो जोंनि बाथौ धोरोमजों मोनसे गोथौ सोमोन्दो दङ। रंजालि बैसागु सफैनाय लोगो लोगो बिफां लाइफां मिथिंगायानो गाबा सोलायो। थारैनो बेखौ गोदान बोसोर होननानैबो रुजुजायो। बैसागोआथ' गावनो गोदान बोसोरखा। बे जोंनि बांलानि बे मोनसे गोदान बोसोर आरो ओंखायनो बे गोदान बोसोराव जोङो सिगाङाव जालांनाय जि गोरोन्थि दायफोदो बेफोरखौ बावगारलायनायनि थांखि लानानैनो जोङो जहाय बे बैसागो फोरबोखौ फालियो। बैसागो फोरबो फालिनायनि गेजेरजों आथिखालाव जिहेथु जोङो बैसागोखौ जौस्रांनि गेजेरजों फालियो, बेवहाय जोङो गेवलां मिटिंफोरनि गेजेरजोंबो बेफोर खोथाखौनो सावरायो जे जोङो गोदानै थांखि लानानै देग्लाय बोसोरनिफ्राय मोजाङै रायजो जालांनोसै, जोंनि गाज्रि हुदाफोरखौ गारलायनोसै, जोंनि दाय फोदोफोरखौ निमाहा होलायनानै जों बयबो खौसेयै रायजो जालांनोसै। दा बेफोर खोथाखौनो जोङो सावरायनाय जायो नैबे बैसागो बोथोरावबो। थारैनो नैबे बैसागो बोथोर जिथु जों गोदान बोसोर होननानै बुङो, बियो जोबोद ओंथि गोनां। मानोना बे गोदान बोसोराव गोदान गोरलै बिलाइफ्रा खिलियो आरो बिनि उनावहाय दाउमा दाउसाफ्राबो जोंनि गेजेराव फैनानै मेथाइ रोजाबफैयो, दाउ खौवौआ गाबफैयो आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोङो मेथाइबो सुजुयो, गोसोनि साननायखौ फोरमायलायो। आं दहायनो बुंदों जोंनि जिथु बर' फरायसा आफाद, बे बर' फरायसा आफादफ्रा बोसोरफ्रामबो बे रंजालि बैसागो फोरबो फालिथायखौ फालिबोबाय थानाय जादों। दा फोरबो फालिनायनि थांखियानो जाहैबाय मा, जोंहा मोनसे समाव जोंनि बर'नि जिथु गुबै मोसानाय जिथु दामजु, दा बेफोरखौ जोङो बावगारलांबायमोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव खाम दामग्रा मानसि गैलामोन, सिफुं सुग्रा सेरजा दामग्रा मानसि गैलियामोन। ओंखायनो बे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि हाबनानै मोनफ्रोमबो आनसलिकफ्रा खाम दामनाय, सिफुं दामनाय, सेरजा दामनाय, बागुरुम्बा मोसानायनि माखासे वर्कशप लाबोबाय थादों। दिनैनि दिनावहाय जोंनि गेजेराव जिखिनि दा खाम दामग्रा लाइमोनफोर ओंखारबाय, सिफुं दामग्रा सेरजा दामग्रा लाइमोनफोर ओंखारबाय, बागुरुम्बा मोसाग्रा सिख्लाफोर ओंखारबाय, बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बाख्नायगोन, बिथांमोननो साबायखर बावगोन। बेफोरबायदि मोनसे समाव जिथु जोंनि गेजेरावहाय बे दामजुफ्रा गोमालांबायमोन, बे समावहाय बिथांमोना ओंखारबोनानै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय सोलोंनायनि माखासे हाबाफारि लाबोबाय थादों आरो बे हाबाफारि लाबोनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव दिनै जोङो खाम सिफुं सेरजाखौ मोनफिननो हाबाय। दा बेखायनो आं बयखौबो खावलायगोन
बे बैसागो फोरबोखौ जिहेतु बुहुमनि मानसिफ्रा नोजोर होयो आरो मोनफ्रोमबो आसामनि मोनफ्रोमबो जाथिफ्रा बे बैसागो फोरबोआव गावबागाव हारिनि गुबै हारिमुखौ लानानै रंजायो मोसायो। दा बेखायनो जोंबो नैबे बैसागो फोरबोआव जोंनि बर'फोरनि मेथाइ, बर'नि मोसानाय, बर'नि दामजुखौ लानानै जुदि रंजायोब्ला मोसायोब्ला थारैनो बुहुमनि मानसिफ्रा जोंनि जिथु बर'फोरनि जि आसार खान्थि, जों माबोरै थायो, माबोरै जायो, जों माबोरै रायजो जायो, बेफोरखौ जों मोसानायनि गेजेरजों, दामनायनि गेजेरजोंनो बुहुमनि मानसिफोरनो मिथिहोनो हागोन। मानोना बुहुमनि मानसिफ्रा दिनैनि दिनाव नैबे बैसागु फोरबोखौ बयबो नोजोर होयो। दा बेखायनो जोंबो बर'फ्रा गावनि गुबै मोसानाय, गावनि गुबै मेथाइ, गावनि गुबै दामजुखौ लानानै जुदि मोसायोब्ला जोङो बर'नि हारिमुखौ आरो जाथिखौ बुहुमनि गेजेराव सिनायथि होनो हागोन। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुआनो जा, जिल्लायानो जा बा दख'रायानो जा, जोङो रंजालि बैसागु बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो फालिबोगासिनो दङ। आरो बेबायदिनो दिनै रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो रंजालि बैसागुखौ फालिनो लादों। आरो बेनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बैसागुआ थारैनो बर'नि आमाय थुख्लु आरो बे बैसागुआ बर'नि मोनसे रंजानायनि मोनसे फोरबो आरो बेयो बर' हारिमुजों लोब्बा थानाय मोनसे रंजानायनि फोरबो। आरो बे हाबाफारियाव रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदियै माखासे हाबाफारिफोर लानानै मावफुंबोबाय थादों, थिग बेबायदिनो बिथांमोनाबो मावफुंनो लादों। हयथ' दिनै रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रंजानायनि फोरबोआव, बैसागु फोरबोआव बिथांमोना गिदिरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरनो अननाय होनाय, बेजों लोगोसेनो खौसेथिखौ नोजोर बोनानै बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय जयै बैसागु गेवलां मोसानाय बे हाबाफारिखौबो लादों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि जि दामग्रा दामजु खाम, सिफुं, जथा, सेरजा बेफोरखौ लाखिनायनि थांखिजों बिथांमोना जोंनिनो माखासे ट्रेडिसनेल बा गुबै जोंनि दामग्रा दामजु बेखौ रैखाथि खालामनायनि थांखिजों बेवहाय बैफोर दामग्रा दामजुखौ लानानै जोंनि इयुन जोलैफोरनो दिन्थिफुंनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो जोंनि आइ आफा रायजो राजाया फैबाय थानाय समफोरावबो अरायसम बे जोंनि बर' हारिनि आमाय थुख्लु आरो हारिमुजों सोमोन्दो थानाय बे बैसागु फोरबोखौ अरायसम फालिलांबाय थागोन आरो बेखौ लाखिनायाव जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादजों समान समान आगान सुरगोन आरो हारिमुखौ बिश्व दरबाराव लांनायाव जोंखौ अरायसम मदद खालामगोन। गोबां थांनाय साननैसो सिगां रंजालि बैसागुनि उइस खालामनायाव गोबाङानो बुंदों रंजालि बैसागुआ मोनसे गोदान बोसोर बा जेनेबा बाथौ धोरोमारिनि मोनसे रंजाथाइ फोरबो होननानै। थारैनो बेखौ गोदान बोसोर होननानै रुजुजायो ना बे रंजालि माबाल'? बे सैथो खोथा जे दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि जों फालिबोदों बेखौ जोङो नायबोदों जे बर' हारिया सोदोमस्रि जानायनि सिगाङावनो बा सुबुं माहारिया सोदोमस्रि जानायनि सिगाङावनो बर' हारिया नैबे बैसागु फोरबोखौ मोनसे रंजानायनि फोरबो हिसाबै बेखौ फालिबोगासिनो दङ। आरो जों जुदि गोरबोजों नायनो थाङोबा थारैनो नैबे रंजानायनि मोनसे फोरबो। आरो अब्लाबो जों बयबो मिथिखागौ जे बेखौ जोङो माखासे जोंनि बर' हारिनि नेमखान्थिजों जिहेथु जों फालिबोगासिनो दङ आरो बर' हारिनि गुबै धोरोम होनना बुङोबा जोंहा बाथौ धोरोम होननानै जोङो दिनै बयबो मिथिगौ। दा बेवहाय जोंनि आगुनि जि धोरोम बे धोरोमखौ लानानै जिहेथु माखासे नेमखान्थिफोरखौ जोङो दिनै फालिबोगासिनो दङ बैसागु फोरबोखौ। आरो बे नेमखान्थिफोरजों फालिबोनायनि थाखायनो बेखौ जोङो खेंसालियायै धोरोमजों सोमोन्दो थानाय होननानैबो जोङो बुंनो हायो। बेयो सैथो खोथा जे बेखौ जोङो बुंलायनांगौनि हयथ' प्रयजन दङ होननानै आं सानाखै। मानोना जों बयबो मिथिगौ जे बैसागो फैनायनि सिगां जेब्ला दाउ खौवौआ खौवौ खौवौ देंखोजों गाबफैयो अब्लानो बोराय बुरि, सेंग्रा सिख्ला, गथ' गथायनि गोसोआव दुंलुब दुंलुब मोनखांनाय मोनसे साननायफ्रा जोंनाव फैयो। गोदान गोदान साननो थाखाय साफ्रोमबो मानसियानो सिन्था खालामो। आरो बेजों लोगोसेनो बे बैसागु फैनाय लोगो लोगो जिहेथु जोंनि दंफां लाइफांनि बिलाइ गोजामा सिरिनानै, बिलाइ गोराना सिरिनानै गोदान बिलाइ बेवहाय खिलियो। आरोबाव जोंनि मिथिंगाया माने सोलायनानै सोमखोर गाबनि महर लायो। दा बेखायनो बेखौ मिथिंगानि सोलायनाय बेखौबो जोङो बुंनो हायो।
गोदान बोसोर होननानै जोङो बेखौ बुंजायो आरो जों बयबो मिथिखागौ जे बे गोदान बोसोर जिहेथु जोंहा बैसागुआ बा बोसोराव जोंहा गासै 12टा मास थायो आरो बे 12टा मासनिनो जिहेतु जोंहा बैसागुआ गिबि दान आरो बे गिबि दान हिसाबैनो बोसोरनि आगु दान बेखौ लानानैनो बैसागुआ जानाय दा बे हिसाबै बेखौ गोदान बोसोर होननानैनो जोङो बयबो मिथिगौ।